हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय एन्सार किस नायनाय प्रब्लेम जानायखौ माबोरै नायनांगौ आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ लाना फैबावबाय जाहाथे नोंथांमोना कनफ्यूज जाना खारो दा एसएससी जीडी एग्जाम 2021 आव जायफ्रा होदोंमोन 16 निफ्राय नोंथांमोना 15 डिसेम्बरसिम थ' नोंथांमोना नायदो दा नायनाय डेटआ मैया नायनो हादोंमोन 24 डिसेम्बराव लोगो नायनो हादोंमोन 6 PM जानाय लोगो दा बे टाइमखौ चेन्ज खालामबाय नोंथांमोना जिंगासिनो गैया मानोना माखासे टेक्निकल प्रब्लेम जानानै टाइमखौ चेन्ज खालामबाय बेनिफ्राय फिन खनसेबाव नोंथांमोना नायफिनोब्ला बे लिंकआव थुनाय लोगो बेबायदि ओंखारगोन आरो नोंथांमोना जेब्ला ओंखारगोन अब्ला नोंथांमोना साबमिट खालामनांगोन मोनसे साबमिट अपशन दंखायो बेयाव थुनाय लोगोनो डाइरेक्ट नोंथांमोना एन्सार किस नायनो हायोमोन दा बेखायनो जों बे साबमिटआव थुबाय दा साबमिट थुनाय लोगो जोंहा दायो नायनो हायासै मानोना मा जादों आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ थ' नोंथांमोना भिडिअखौल' शेयार खालाम क्लिक हियाराव थुना बावदो बे क्लिक हियाराव थुनाय लोगोनो जोंहा मोनसे फर्म फैगोन अके स' बेयावनो रोखा डिटेल्स दंखायो नोंथांमोना जिंगासिनो गैया दा बेनो जाबाय नोंथांमोना बिटुइन नुदोंना थ' 25 डिसेम्बर 5 PM जानाय लोगो नायनो हाफिनसिगोन बेनिफ्राय 31 सिम नोंथांमोना नुनो मोनदों थ' नोंथांमोना दाहाय एबा दिनै नोंथांमोना 25 डिसेम्बर 5 PM जानाय लोगो नोंथांमोना बे 17 आवार्सआव एसे प्रब्लेम मोनदों खायसे कनफ्यूज जादों थ' नोंथांमोना 5 PM जानाय लोगोनो नायनो हागोन लोगोफोर थ' नोंथांमोना बेखौ टेनसन लानांला सेम प्रसेसआव नोंथांमोना आइडि होनानै नोंथांमोननिखौ नायनो हागोन एन्सार किसखौ थ' बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं बोरै जायो दा नोंथांमोना माइनास पइन्ट दङ स' गोबां माइनास जादों थ' नोंथांमोना बेखौबो बुजिनांगोन बोरै जायो थ' बेखायनो जों नायनोसै फैदो दानिया गोबाव खालामला एन्सार किस नायनोसै मैया जों नायदोंमोन एन्सार किस साबस्क्राइबारनिखौ थ' नोंथांमोना दायो नायदो दा नोंथांमोना बेबादि नायनो हागोन दा माब्रै नायो नोंथांमोननि एन्सारा बोरै कारेक्ट जायो बेखौबो बुजिनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना नाम्बार 1खौ नायोब्ला मोनदों कारेक्ट एन्सारा एसएससिनि कारेक्ट एन्सारा जाबाय बेनिया 3 मोन जेराव राइट सिन दङ बे कारेक्ट एन्सार बेनिफ्राय नोङो दानिया बेनि गेजेराव बबेखौ एन्सार होदों होनोब्ला नोंहा नायदो थ' नोंथांमोना एन्सार जेराव एन्सार होदों बे एन्सार थागोन आरो जेराव एन्सार होआखै नोंथांमोना नट एन्सार थागोन बेनियाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनाय 3 थ' नोंथांमोना बे अपसनाव 3 मोनदों बेनो नोंनि कारेक्ट एन्सार अके स' नोंथांमोना जुदि बे रं एन्सार बा नोंथांमोना माबादि मोनगोन दानिया नोंथांमोना नाम्बार 2 आव नायदो बेनो जाबाय बेनि नाम्बार 2 नि कारेक्ट एन्सारा एसएससिनिया जाबाय 4 मोन नाथाय नोंथांमोना होदों दानिया 2 अब्ला बे रं जाबाय बेनिफ्राय माइनास पइन्ट जासिगोन अके स' नोंथांमोना ओरैबायदि माइनास पइन्ट मोनगोन जेरै नोंथांमोना बेयाव मोनदों माखासे कारेक्ट एन्सार स' दानिया नोंथांमोना मोनसे मोनबावबाय बे जाबाय नाम्बार 3 निया बे कारेक्ट एन्सार जाबाय नाम्बार 2 आनोमोन बेनिफ्राय अपसनाव दङ 2 खौनो होदों बेनिफ्राय नोंथांमोना 2 नाम्बार मोनबायना थ' 2 नाम्बार मोनबाय बेनिफ्राय नोंथांमोना 0.25 माइनास खालामदो अब्ला बेसेबां थायो जायखिजाया मोनब्रै रं जायोबा नोंथांमोननिफ्राय 1 नाम्बार दाननाय जायो बेखायनो माइनास जाबोबाय थागोन नोङो 60 मोनदोंबा बेसेबां रं जादों नोंथांमोना बे 100 नि गेजेराव थ' बेनि सायाव सोनारगोन नोङो खैथा नोङो एटेम्प्ट खालामदोंमोन बिनि सायाव रिजेक्ट जादोंबा थ' नोंथांमोना रं जादोंबा माइनास पइन्ट जाबाय थागोन स' बेबादि प्रसेसआव नोंथांमोना नायनांगौ जेराव कारेक्ट एन्सार ग्रिन थागोन बेनो कारेक्ट एन्सार जागोन बिनि गेजेराव नोंथांमोना अपसनाव जुदि नोंथांमोना थिकखौनो होदोंबा थ' बे जाबाय नोंथांमोना कारेक्ट एन्सार अके दा बेनिसिमबो लोगोफोर एसएससि जीडीनि एन्सार किस नायनाय प्रसेस बेनिफ्राय फिजिकेल कार्डथ' बेसेबां थाङो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायो